फायदे इनके फ्रेंड सॉन्ग संगतिनि हानि लेवनाय तिनि इनका सिनि बहुत इम्पोर्टेंट बा ससे इम्पोर्टेंट नादि फ्रेंड सॉन्ग सिनि टेट पेपर 1 कॉकब्रॉक सिलेबास टेट पेपर 1 नि हनि जे आं क्लास खाय दंखनो अम टेट पेपर 2 जतन दं सिलेबास अबनि बाद स्टेप दं टेट 2 अबन बागै नर अबन काइसापन टेट 2 हंदि पेपर 1 पेपर 2 हंदि बेबो फाइने अब सिनि फार्स्ट दं परिजागिया कगमते कगलमनि सुंमुं बिसिंतै सोरगमा कगमाते कगनि रोंमानो आमजगमो अब जे फार्स्ट सिनि बांला बाय बिनि गोबां कविता बा गल्प रंनि हयते कम्प्रिहेंशन बा पेज सयै आजागन हयते ग्रामार बा विभिन्न कংমাং रक आमहाय रक टेस्ट खायनाय आजागन फायनाय आर परे सिनि 2 नंगो दंगो गोबांमा कग्रुबाय सिंनाय रंनि मुं गोनां बरंनि पुरा जीवननि काहिनी हयते बिनि सैजाक आमहाय रकनि फायनाय आर परे सिनि 3 नंगो दंगो ककबरकते कग्रुबायनि लाइबुमा ककबरकते कग्रुबायनि लाइबुमा माने हिस्टोरी बा इतिहास आबनि किसा मा परिनेसं आपरे गसिजा ककबरक कगनो सावैमान मुं सिने जे ककबरक बमहाय बासा बमहाय ककथाय आबो मानि जाक आमहाय ककरनो सिं किसा मा सोंनाय आबो बेबं नं नांगरनाय पीडीएफ नि माध्यमे लासो और परे सिंनि 4 नंगो दंगो सैथायते मुं रक माने बांला बायका बर्ण ताई दनि बुग्रनाय मोटामुटी पास हयते फायो आर परे जों जे दाबो क्लास खायतं माने सिनि 5 नंनि वो सोंता मोटामु दाबो खुजर क्लास जेंजाखा सिनि 6 नं तांखालकते सिनेमारि कारो विभक्ति आर परे सते सिरनते साइमान मुं बसन उलिंग आर परे खरां मानजोते ककथाय मानजो अम सों लाइका खरां मानजो अंगि सन्धि विशेष ककथाय मानजो समाज आर परे जों नेक्स्ट जों सोंलायनाय सिनि सोनामजाकते ककमां रगै ककबुतां अबुंका बाइक गठन हमनो सोंलायनाय और ताकैसा विशेष खालाय मेन सिनि ककबाकते बिनि दालरक पट ओ तार प्रबाय इंग्लिश नो पार्ट ऑफ स्पीच हमनो सों काहाम के बुसिलायनाय ककबरक बाय सिनि बांलावो ओ सब्जेक्ट ओ जे टपिक बेबं दंगो आबो गैनो ककबरक बाय सोंगां के बांलानि बागै बुते काहाम के बुसि मानैनाय ता इंग्लिश नि बागै काहाम बुसि मानैनाय आर परे ककबरक ताबुक सिलाय तंमानि ककथाय वामुं बाहायकि ककबरकनि जे अक्षर बाय ककथाय सोनामजाक आबरंनो बानाम दंनो सोंलायनाय आर परे सिनि जे यिनि हिंके नायदि सिनि यांगो ओ 5 नंनि न रोमान 7 कक खचरमुं तै कक बिफिरिं बायको संकुसन तै बागदारा बागदारा माने इंग्लिश नि आइडियम्स आर परे सिनि 9 नंबर सलनकसा कमं जुदा ककथाय आरो कमं फेल समुच्चारित बिनार्थक शब्द विपरीत शब्द अमन सोंनालायनाय अमरंका बहुत इम्पोर्टेंट मार्केनो फायो इनका आर परे जों सिनि ककबरक लेखामुं अमन किसा सोंलायनि लासो आबो परे सिनि ककबरक नि जे पेडागोजी होनो अबनो जों लासो सोंलायनाय आर परे जों ककबरक सैम्पल क्वेश्चन होनालायनाय जों दिनि ओ जे 7 नंनि और 2टा दंगो अबनि पीडीएफ आर परे 9 नंनि पीडीएफ अम पूरा आं फुल नंनो किसा सा सावैनाय नंनो थानि पीडीएफ या फारिनाय फ्रेंड्स नायदि इंके फ्रेंड्स आं नंनो सागा जे ककथाय सलनकसा होननाय थासिंगो 9 नम्बर जे ककथाय सलनकसा होननाय सामानि अमंका बांला समुच्चारित शब्द अमतामो नानि समुच्चारित शब्द अम बमहाय अमो आं कुनो और बुजंग नांगलाक नर किस सागांके नर पीडीएफ डाउनलोड खायना दे आं तला डिस्क्रिप्शन रे नाय और कक फानो ककता सादि दगानि खिलि ककखा कक माने जे कुनो दुइटा इउज खायमानो सलाय किन्तु जोंनि मिनिं आलादा आबहायनो होनो सलनकसा गोलै ता गोलैदि किरिना गोरै अबबा गोलैसिब्ले ओंखा गोप्ला आतिन हामया गोप्लासे वा गोप्ला बाय सुरदि
Penjong gomo anga sepun nangyang sample saka omai purdi or prai 72 moton tongo PDF link ri nai download khanyari kokko sonarcha sini next tongo kongmang fil kongmang fil ngen orte businai kongmang fil mane ইংরেজি হনো অপোজিট মিনিং আর পরে বাংলা হনো বিপরীত শব্দ উল্টা কক সাজাংনাই আর হিংকে ইহি কেবেং কে কসং কটর হিংকে চিকন কাহাম হামিয়া मोनाम मटम मा फा कुफुर कसम गोमन ओंखा ओंया याग्रा याक्सि कलक बारा गोखा गोदै अम हायरक्सि गोबां मानो फायनाय अम बकयता आं PDF रि डाउनलोड खाइ नाय बे प्रेक्टिस खायदे हायफान अम कमन फिल सबसे विपरीत शब्द तेतो कुनु पेपर 1 पेपर 2 कुनु फुरपन फाया थायको आमगो अमन गाहाम के सोंदे जों बिसेस कबरक नाना हने नेरं अब फायदांनाय बांलाव अंक अनेक जों बुसिया जात कुतुक कुतुक वाट रेरव बिसिनि नेक्स्ट दंग कक खसरमंग गसं बांलाव परिफुरा आगि एकथाय प्रकाश बा बांला हनो बायको संकुचन गांके बम हायनाय दम आं कयटा सिम्बल सायखनो ने खामाव रजाक दंग अमर कराकु बिसमा यासि नै यासको थाइताम होनो बनो आसाय दरबनि सिमि थैयासाक ताम होनाय बनो लांमा तंसाक आमानि बदला आमा मा तय এই অকক একঠাই শর্ট ফর্ম এই অবননংকা কক খসরম সিনি নেক্সট দङ তাকেসা কক বিফিরিং गांके बांला होनो बागदार इंराजी होनो आइडियम्स जों आइडियम्स रक मा पयो को मोना सिनि अम्बम हाय सैम्पल आं नंनो सावनो नादि अल लमा सामुं हुमुं गरै तामो अल लमा तंत्रं अखलाय जावो आनो अकगनो कक ता खोनारो सिदि आनि अखलाय जासुका कक मिलिरै साना नांलाय दाव किसा o jaga prai 50 moton bujak tongne PDF nor omnai poredi omnai porkhane motamoti hayan chance tongo friend song obona ang tong thani request khayo tebo nasimi tongni ngoro video ang upload khainai asungno tinin bagai friend song butonon hambai jaisa